चिराङाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा जौ हमदों लोगोसे आयेननि बेरेखायै जौ फाननायखौबो हमदों। चिरां पुलिसा गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों गोबां बिबांनि जौ हमदों। बेबादिनो चिरांनि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय आमगुरि गामियाव गासै 90 लिटारसो फेग्रा मुवा लकेल जौखौ हमनानै फोजोबस्रांनाय जायो। लोगोसे फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं आग्रंआव पुरन मण्डल मुंनि सासे सुबुंनि नखरनिफ्राय गासै गं 960 बियार बथल 288 हुइस्कि बथल आयेननि बेरेखायै लानानै दोननाय फानखुमानायखौ हमनो मोननाय जादों। बेबादि आयेननि बेरेखा हाबा मावनायावनो लोब्बा थानाय न' बिगोमाखौ हमनाय जायो। लोगोसे आयेन बादियै साजा होनो पुलिसा गावनि आवथायाव लायो। चिराङाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा जौ हमदों लोगोसे आयेननि बेरेखायै जौ फाननायखौबो हमदों। चिरां पुलिसा गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों गोबां बिबांनि जौ हमदों। बेबादिनो चिरांनि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय आमगुरि गामियाव गासै 90 लिटारसो फेग्रा मुवा लकेल जौखौ हमनानै फोजोबस्रांनाय जायो। लोगोसे फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं आग्रंआव पुरन मण्डल मुंनि सासे सुबुंनि नखरनिफ्राय गासै गं 960 बियार बथल 288 हुइस्कि बथल आयेननि बेरेखायै लानानै दोननाय फानखुमानायखौ हमनो मोननाय जादों। बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।